सासे बानलु बेफारिया सासे सुबुंखौ गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाय। लास्ट फायरमैन मोनसे हाबा थिलियाव गिख्रंथाव गुलि गावनाय जाथाय। गरसे होदों बे गरसेल'सो दं माथो। गरसेल'सो दं गरनैल'। हाबा थिलियाव ओंखाम जाखांनानै सिखारहांनाय समावनो पिस्तलजों गुलि गावदों। नंगौ, नोंथाङा बे गिख्रंथाव जाथायखौ खोनायोब्ला सोमोनांनो आरो गिखांनो हागौ। सासे बानलु बेफारिया सासे सुबुंखौ हाबा थिलियाव ओंखाम जाखांनानै सिखारहांनाय समावनो पिस्तलजों गुलि गावदों। बे जाथायानो जादों बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय जयपुर गामियाव। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि सिङाव थानाय जयपुर गामिनि मिलिकन एबा लादेन मुसाहारिखौ डिमापुरनिफ्राय बानलु बेफारिया गहपुर हालामनिनो सासे सुमित नार्जारी मुंनि सुबुंजों फैफानानै गंसे हाबा थिलियावनो ओंखाम जाखांनानै सिखारहांनाय समावनो दाय गैयालासेनो मिलिकन एबा लादेन मुसाहारिखौ पिस्तलजों गुलि गावफैदों। आरोबाव मिथिनो मोननाय बायदिब्ला सुमित नार्जारीयासो बानलु लांग्रा बिगोमानिफ्राय 38 लाख रां मोननांगौ दंमोन, नाथाय बेवहाय गुलि गावजाग्रा मिलिकन एबा लादेन मुसाहारिया जेबोखौनो मिथियामोन। नाथाय बे जाथायनि आन्दोआव मा दं एबा मा जाहोननि थाखाय दाय गैयै मिलिकन एबा लादेन मुसाहारिखौ बानलु बेफारिया मानो गुलि गावखो, बेखौ फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन।